Hai लोगोफोर हेलो गासिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हायना बर' इउटुब चेनेलावहाय गोदान भिडिअ नायनो थाखाय बरायनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामना गालांदो आरो अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानबाथाय ओमफ्राय लोगोफोर थारमाने आङो बेयावहाय जोंनि गामिनि लामायावहाय दिंखिया खानो फैदों आरो बेनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम दिंखियाखौ जागोन ओमफ्राय आं खाबाय ओमफ्राय खानानै दासो माने बालायबाय आरो जिखुनु लोगो भिडिअ नायलांबाय था मालाय दिंखियानो गैला जोब्बाय मालाय सोरबाफोर खाफैदोंमोन खोमा ओमफ्राय आं नै खिनो मोनबाय लोगोफोर आयंजों रायलायदों आङो नै आयंआ मोसौ दरगन फैदोंमोन नामा नोङो मोसौ दरगन फैदोंमोन ए नोंखौ सिनेमा नुसिगोन आरो नै जेबो जेना नुमालाय मानसियानो नोंखौ रावबो खालामना लाङा दे आं मोसौसो होनो फैदो एख' नङा दे नुजाबासो मोजां आयं नों आरो माबा आं थांसै खाला आङो हरनै सानाबो फैगौ जौखौ आं खाला लोगोफोर ओमफ्राय न'आव एसे फिसा फिसा मैगं बुथुमनाय दं बेफोरजों लगाय गथाय जानोसै गैया मालाय ओमफ्राय आरो गावलांजोब्बायना एबार बेफोरखौ एबार गोदान गोदान रोदोमबासो मोनसिगोन आरो बैसागोनि फार्स्ट जाजेननाय नालाय ओमफ्राय आरो माइफोरा आरो मैया दाखालिनिफ्रायनो जायोना ओमफ्राय खाफैदोंमोनबो जानो हानाय बेनिफ्राय माने जोंहा दिनैसो खानो फैदों आरो दिंखिया बिफाङाबो जोंनिखैजाय बांद्राय गैला बेखिनि लामायावनो मेरला थायोमोन ओमफ्राय मालाय दा दिंखिया बिफांनि सोलाय नै जाजोब्बाय जारमन जाजोब्बाय नै जारमन उन्थिजोब्बाय से तारिखनिफ्राय जागायनानै दिनै स्नि जाहैबाय बैसागुनि माने सात बिहु आरोना जायखौ जों सात बिहु होनो ओमफ्राय बेनिनो एसे जोंहा फुजा होनो नागिरदों आरोना फुजा होनो नागिरदों नालाय सात बिहुनि ओमफ्राय आं न'फोरखौ साफा लिरस्रांबाय आरो एसे ओरैनो एसे दैजों आरो ओमफ्राय लिरस्रांनानै फुजा होनोसै फुजा होखांनानै ओमफ्राय आं 7ता मैगं आरोना 7ता बिदनि गुबुन गुबुन जाथिनि गोखा गोदै गोखै गोफा बेबायदि मैगं बुथुमगोन लोगोफोर ओमफ्राय बुथुमनानै संनानै जागोन आरो ओमफ्राय दा बेखिनिखौ लिरना लाग्रोनोसै गैला बैसागुआ दिनैनिफ्राय मोसानोबो मोनला मानोबो मोनला आरोबाव 12 दान नेलायनांसिगोन आरोना 12 दाननि उनावसो मोनफिनलायसिगोन आरोखि गासिमोन आंनो सिरि थानानै होआखै होनदों आंना दुगैखांबाय फुजानि जगार खालामबाय दं मामामोना Ba mini ba hát hẹn nuôi ra rồi ba na mặn ba ôi ta sa thấy lấy cái phở giờ để lấy không bé mà bạn đúng không bé đã phụ dân cho gần làm mấy đó ấy mình không được phụ dân cho gần bữa nay cũng là xin lỗi ai là không nào bây giờ So guysमोन आङो 7ता बिनि मैगं जाया दिनै सात बिहुआवहाय बेनिफ्राय आङो मैगंखौ बुथुमसै आरो नैबे नोरसिं बिलाइखौबो लांसै नोरसिं बिलाइजों लगायदेरनोसै जायखिया 7ता जानांगौ नालाय बेखौ लगायनोसै आरोखि आङो गोरलै गोरलै खानानै लांसै आरो लोगोफोर 7ता बिनि नालाय मा मोनो आं जागायनोसै गिबियाव आङो नोरसिं बिलाइखौ खानाय जाहैबाय बेनिफ्राय मा मोनो नागिरबावनोसै एसे नैबे पानपिप्लि बिफां बेखौबो आं खागोन
바디오 비즈보나 라이 온타데 백 총코비 라이 소비게 소고 드는 다스만 라비아데 세컨 레벨 라비아데 이야 땡 라이 시야나 타이브라 타이마네 이를 나중나 라이 마치 상가 틀레가 비상이나 승가 시부 당어 퍼여 당어 쓰이 날라이 타이며 그야는 그 퍼스 쟨 타야 그 타이브레스 타이덕만 다디 힘이 큰승아 자항 수배야데 이파이 아나 그래 그랑이 그래 그래 그래도 상하부터 저거 타이딩뭐 부딩이 퍼스는 그이야 됐으라 승사기라가 미국 카리가는 그저거 피터가여 가시마 이상한 자식이나 다른 애가 화들 앞에 왜 시작시작 안 해요? Sampai logoफोर बारा नांबाय थाया बेखिनिखौनो बेखिनियानो जागोन गासै आंना मोनब्रै जाबाय सुजना नोरसिं सजना बिलाइ नोरसिं बिलाइ बेनिफ्राय खांख्लाब बिलाइ बेनिफ्राय पानपिप्रि गासै 4टा जाबाय ओमफ्राय नांबावगौ र' बिलाथिखै होआ दे माबागोन सिंग्रि मैखिबो गैया जारियानो गैया नै एख' बुस्थु गैयाहाय फाथो फोनो नागिरबाय ओमफ्राय बे लाफाफोरखौ अननानैनो रज'सोदोंमोन बिलाबाय दोनबाय जि सिंग्रि मैखि रज'योमोनलै बेहा देग्लाय मानबा रज'थाराखै रज'नाया रज'दों मस्थ' फिसा फिसा गासै बे लोगोखौ फिसा साया आरो ना मालिनि बैसाया गैया लोगोफोर सिंग्रि मैखि आं नागिरना मोनैया नै बेहाय मोनबाय सिंग्रि मैखि बियो आं बेखौ खानोसै आरो सिंग्रि मैखि हाक कालि ओमफ्राय लोगोफोर आंखौ फुनानै लाबाय अखा हादों नालाय हासार गोसो गारदों आरोना ओमफ्राय आं दा मोजाङैनो सायनानै मोजाङैनो सुगोन दै सोमगोन आरो एसे मोजाङै लांनोहाय गोखै स्रोबासो दिंखियाफोरखौ मोजां मोनो आं बिलाथिखौ होला दै सिंग्रि मैखिखौल' होसिगोन आङो बिलाथिखौ ला ओमफ्राय गासिमोन आङो नैबे मानिमुनि ना बे मानिमुनिखौबो होगोन गिदिर जार आरो इयो बे मानिमुनिखौबो होगोन जासिगोनानो आरो दा दिंखिया लायबावसिगोन आरो गोखै जायो बियो नाजों जानो जि गोथावलै आयै स' आं गासिबो बेखिनिखौल' खाबाय आरो ओमफ्राय आरो बेलेग नागिरबावनोसै आरो हेलौ लोगोफोर हाय ओमफ्राय आङो दा दिंखिया खानो थांगासिनो मोखाङाव मायबा जासोदों आंना ओंखायनो मायबा फोनदों आं जोंख्लाबदों ना माने सालमाइ ओंखारदों नालाय ओमफ्राय सालमाइखौ हाबसो लांथो साननानै थाव फोनदों आङो नैथिं दिंखिया बारिया ओरैहाय आं हारसिंसो फैदों ना दायो मबाइलखौ स्टेन्डआवहाय दोननानै खाबाय थासिगोन आरो हारसिं नालाय ओमफ्राय आङो नै बेयाव फारफोरावहाय थोरि मैखुन रज'योना बेखौबो नायलांफादों आरो ओइ सोरबा दिंखिया खाखांबायानो खोमा मालाय सोरबा मिथिलाय लांला आं खाखांबाय ना माबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आंनि दिंखिया खानायखौहाय गैया बिदि फिसा फिसा बोरायबायलै थास' बिथुरिया बिदि दंसोयोनै आहा माब्लाबा सम लानानै थाफैनांगोन र' नाफामजों जानो जेब्ला आं थाफैगोन ना नोंथांमोननोबो दिन्थिगोन दे
bikin kecil saya ada. Ang mga sekarang sekolah tuh kan, tentang mana sana bikin saya. Sudah ada yang dia potong lagi. Ini fry, ini dong kan kiki bilai, ini tuh dong kiki bilai, ini dong madi muni, sing begini sih, kasih kita tekan, kasih sudah bilai, kalau lebih kuat. Ada, dinsya mengkut, fry kangkol bilai, baru bilai, dan fry nasi bilai, ada apa tanpa. Nah, kalau sini macam macam macam. Kayak mana ini, sini, sampai 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Sampai dulu kan? लोगोफोर आङो दा बेफोरखौ बुथुमजोब्बाय आरो गासै 7ता बिदनि जाजोब्बाय नै बेवहाय दङ बेनिफ्राय बेबो जाबाय दिंखिया आं मा मा मैगं बुथुमनो खोन्थानो नोंथांमोननो फार्स्टआव दं दिंखिया ओमफ्राय नोरसिं बिलाइ आङो लोगोफोर माबाखौ होला दे नैबे पानपेप्लि बिलाइमोन ना बेखौ होला आङो बेखिनिखौल' होनसै आङो नै दिंखिया नोरसिं खांख्रिखला बिलाइखौबो होबाय ओमफ्राय सजना बिलाइ होबाय नैबे मैखुनखौ होबाय ओमफ्राय नै दिंखिया बेखिनियानो जासिगोन आरो ना ओमफ्राय आङो सिंग्रि So लोगोफोर भिडिअआ बेखिनियावल' थुंगेबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना गालांदो जुदि चेनेलाव गोदान बाथाय